बर' हारिखौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF। बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो जे सिगाङाव BPFनि सरकारा MGN रेगानि खामानिखौनो फिथा हायोमोन। BPFनि मानसिफोरा गाव गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि मुङाव न' लायोमोन। बेफोर गोख्रों बाथ्रानि अजदा जों बुंनाय नङा, बुंदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। दिनै 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव गोबां लामा दालांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होनाय समाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बेफोरबायदि गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया दासान्दि थाद'नाय गैयालासेनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गामियारि ओनसोलफोराव गोलाव समनि लामा दालांनि जेंनाफोरखौ मावफुंनानै होदों। मिथिनाय बादिब्ला दिनै सानसेनि गेजेरावनो चिरां जिल्लानि सिङाव गासै मोन 14 लामा कालभार्ट आरो न'नि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। फारसेथिं गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा BTC सरकारनि समाव मावफुंनो हायैखौ BTR सरकारा मावफुंनानै दिन्थिनायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै। जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय। बे जायगानि हाखौ बिथांमोना दिनै जुरिब खालामाखै। जोङो बे 16 तारिखनि गेजेराव बेनि सिगां 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाथा, नर्थ रानिखाथा मा गामिमोनथाय मोनथाम गामि बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों। बेफोर जोंनि मोनफा मोनफा एचिभमेन्ट। बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन। आरो खाम्फाखौनो रायखांबावनोसै आं। खाम्फा होन जेम्स होन बिथांमोना जेम्सआथ' निसिमानि EM मोन 2008 आव। खाम्फाया जादों सेकेन्ड बस BPFनि। माने बिथाङा जेब्ला मा होनो कौरब पान्डबनि दावहायाव पानिपतनि दावहायाव दावहा नांनो थांदोंमोन। अर्जुननि मा होनो रौरोथोन हमग्राया सोरमोन मिथिगौ? कृष्ण नङामोन होनबा? कृष्णजों अर्जुनजों जेरै माबा खालामनानै प्रजेक्ट खालामनानै इस्टिमेट खालामनानै पलिसि खालामनानै दावहानि गासैबो स्ट्रेटेजिखौ लानानै जेरै पानिपतनि दावहाखौ मावदोंमोन। खाम्फाजों हाग्रामाजोंनो अर्जुन आरो कृष्ण जानानै बर'लेण्डखौ दैदेनबोदोंमोन। आरो बिथांमोनानो जेरै मा होनो कुरु बंस'खौ धंस' खालामदोंमोन। चन्दनमोनजों लोगोसे खाम्फा आरो मा होनो जोंना हाग्रामाया बर' बंस'खौ धंस' खालामनो नागिरदोंमोन। गोबां जाहोन दं। आंनाव A to Z रेकर्ड दंजोबो। बुंनांगौ जायोबा जों बुंगोन। MP इलेक्सननि सिगां दा बुंथ'वा। दा मोनसे खोन्थाखौ आं बुंनो नागिरदों। खाम्फाया लाजिनांगौ। 17 बोसोराव मा मावदों होनबा जोंना फानिरामा लाजिनांगौ। 17 बोसोराव मा मावदों होनबा जेम्सआ लाजिनांगौ। मानोना 2008 आव 2045 मायथाइयावनो रायजो जाबोनाय बर' गामि राङि जराखौ 2008 आव बिसोरो फरेस्टआव आखौ सोफिनबावदों नेसनेल पार्कआव। जायनिफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेक्सन खालामनानै। दा बेखौ बुंबा लाजियो। मानो 17 बोसोर रायखांदों होननानै। 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे VCDC जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ। बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों। हाजार पइन्ट दं जोंनाव। बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो। जेरै कुरु बंस' होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो। फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे VCDC जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ। बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों। हाजार पइन्ट दं जोंनाव। बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो। जेरै कुरु बंस' होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो। थारमाने बिथांमोना फिथा हायाबा बोरैबा मोनो नालाय। आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ फिथा हायोमोन। गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आइ न' लायोमोन। उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन।
जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों। नेक्स्ट टाइमाव उमुगा देरहानाय नङा होनना बुंबाय थायो। फैथोंसै आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा MP गेलेगोननो मस्ट वेलकाम। हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं MP गेलेनो। आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो फानथोंलै सालाफ्रा होननानै।